गरसेबो गैला जोंहा न' बांबो गैला नाग्रिजुलियाव फिन मैदेरनि उदखारजों गंथाम नखर सिलिंखार आरो गोबां आबाद खहा जोबोद दुखुनांथाव हरनि 11 बाजिनिफ्रायनो 2 बाजिसिम न' गारनानै खारखोमानांदों गाबै गाबै फोरमायदों भुगिनांनाय दुखुथिया बर' आइजोआ जोंना मा जाबावनांगौ बुंदों मैदेरनि गाग्लोबनायाव न' बांजों लोगोसेनो जाग्रा माइ माइरं गासिबो गैला बहाय थागोन माखौ जागोन बे गुसु बोथोराव मारै सहायगोन गोबां सातजालायाव गोग्लैनांदों मैदेरजों सिलिंखार खालामजालांनाय दुखुथिया नखरफ्रा हाग्रानि मैदेरनिफ्राय रैखाथि होनो सरकारा बायदि राहा लाबाय थादोंब्लाबो दिनैसिम दाब दाब जायगायाव मैदेरनि गाग्लोबनायनिफ्राय उदां जानो हायाखै तामुलपुर जिल्ला नाग्रिजुलियाव फिन हाग्रानि मैदेरा खेबसेनो गंथाम नखरफोरजों लोगोसे दुब्लियाव हानो गोनां गोबां माइ आबाद बाख्रिनि माइ माइरं न'नि गय बिफां आरो 3 बिगासो खुसेर बागानफोरखौ सिलिंखार खालामलाङो थांनाय हरनि समाव नाग्रिजुलिनि कातरबारि आरो खैरोगुरि बाल्टिंफार गामियाव बे दुखुनांथाव जाथाया जायो न' सिफायलांजानाय खैरोगुरि गामिनि सनेश्वर बर' मनज बर' आरो सनाराम बर'आ दा जोबोद दुखुआव दं न' सिफायलांजानायजों लोगोसे नखरनि गोबां धोन सम्पति जि जोम साइकेल माइ माइरं संग्रा आइजेंफ्राबो थेर बेथेर खालामलांजायो जायनि थाखाय गोबां दुखुजों मेगनाव मोदै बोहैदों भुगिनांनाय दुखुथिया नखरफ्रा बे समाव सरकारनिफ्राय खहा सुफुंजानो लुबैदों आरो सरकारा बेखौ थाबैनो सुफुंना होफैगोनखौबो मिजिंथियो दुखुथिया नखरफ्रा लोगोसेनो बेबादि दुखुनांथाव जाथाया जाफ्लेबाय थानायनि सायावनो सरकारखौ गोख्रों राहा लानो थाखाय भुगिनांनाय नखर आरो ओनसोलनि सुबुंफ्रा खावलायदों खुलुमबाय आंनि मुङा मनज बर' दिनै आंनि गामिनि मुङा जाबाय सापुर खैरोगुरि डिस्ट्रिक्ट तामुलपुर बिटिआर आसाम जोंनि गामियाव दिनै मैदेर फालोआ फैनानै जोंनि न' बां गासै थेर बेथेर खालामलांबाय माइ माइरं बारि बागान गासैखौबो जों गासै न'थाम न'सेनियाव गंब्रै न' 40 मन माइ दंमोन ओमफ्राय माइरं दंमोन अंगनबादिनि माइरं मोननाय गथ'फोरनि राननो गोनां 5 बेग दालि बेफोरखौ गासै माबाया जालांजोब्बाय आरो मैदेरा ओमफ्राय गासै न' बांथ' सेफायलांजोबखाबाय जेबोआनो गैला दा थानोबो जागाबो गैला माबो गैला दा जों मा खालामबावनांगौ बेखायनो जोङो न'खरनि बा खति खामजानायफोरा थारमाने सरकारनिसिम खावलायहरो सरकारा मा राहा लायो जोंखौ एसे नायफिनहरदो जों बेखिनिखौ बुंनानै थारमाने दोनथ'नाय जाबाय आरो सरकारनिसिम बिदि फैयो फैनाया जे मोजाङैनो फैयो मोजाङैनो थाङोमोन एसे एनै जानानै थेवबो बिदि खति खालामफेराखैमोन नै दिनै फैनानै बिदि खति खालामलांबाय आरो मा खति खालामलांखो खतियाथ' बिदिनो न' बां माइ माइरं गासैबो खान्था सान्था सब माने बेबस्थायानो जानाय लोंनाय संनाय माबानाय बेबस्थाफोराबो गैला जाहैबाय दाथ' माइ माइरङाथ' गैखाला दा गासैबो टिभि आलमारि गासैबो माने न'खराव जि बुस्थु दङ सेफायलांजोबबाय आरो साइकेल टाइकेल गाख्रेबलांजोबदो बिदिनो खति खालामलांदो आरो दा सरकारनिसिम खावलायो जोंखौ एसे नायफिनहरदो खति खालामजानाय बिगोमानि नामखौ खति खालामजानाय बिगोमाया आंनो मनज बर' ओमफ्राय फादार अनला बर' सनेश्वर बर' कालिराम बर' ओमफ्राय सनाराम बर' दा जों दिनै हराव 10तासो बाजियाव एसेबां गिदिर मैदेर फैनानै जोंनि थोलिसे मैदेर फैनानै जोंनि न' बांखौ सिफायजोब्बाय जों गासै न'थाम दंमोन एखेबारे जों उन्दुनो हायाखै फरेस्टखौ लिंहरदो फरेस्टआ 2 घन्टासो उनावसो फैदो नागाजुलिनि फरेस्टबो गैया कुमारिघाटानिसो फैदो ओमफ्राय दा जोंहा माइ माइरं गासैबो थेर बेथेर जाजोब्बाय दा जोंहा न' बां गासैबो थेर बेथेर जाजोब्बाय सिफायलाजोब्बाय दा जों बहा थागोन दा बेनि थाखाय दा सरकारा जोंखौ मा खालामो जों खावलायदो सरकारखौ दा मोनसे राहा लानो थाखाय जोंनि पिपिआव फैनानै नायनांगौ न'आ बेयाव गंथाम न'खरथाम आरो न'खरसे न'खरथाम गासै न'खरथाम मा सेफायलांदों गासै न'खरसेयाव गंब्रै गासै माइ माइरं गासै 40-50 मनसो माइ दंमोन जोङो डिस्ट्रिक्ट तामुलपुर ओमफ्राय गामिया जाबाय सापुर खैरोगुरि बाल्टिंपार जोंनिया दिनै हराव मैदेरा फैनानै 4:15 फैनानै जोंनि न'खरखौ सेफायलांजोब्बाय न' बां लाइ लथर गैयै खालायजोब्बाय माइ माइरं 50 मन माइमोन ओमफ्राय आरो 5 कुइन्टेल माइरं
खान्था साराय बायदिसिना मोनसेबो बुस्थुआनो गैला उतपात खालामजोबलांबाय जों थानोनो हायाखै जों खारखामानो गोनां जादों 11:30निफ्राय 2टासिम मैदेरा जोंखौ थानोनो हायाखै जों न'आव न' बां गंसेबो गैला दा जों गथ' गथाय बहा थाबावनांगो हिजोब गांसेबो गैला जोंहा गथाय बायजोबलांबाय जों दा बुंनो हानाय रावानो ओंखारला जोंहा मालाय न'सो खारखामानो थाहैनांदों जोङो गंबेसे न' सेफायदो बे न'आ गासैनो गंब्रै मोनसे रुम मोनथाम मोनसे मोननै आरो माइ बाख्रिखौबो सेस खालामजोबलांबाय मोसौ मोसा गासैखौबो जेराव मेराव थांना दोङो दा मोसौ मोसाखौनो जों नागिरनानै मोनाखै गय बागान सेफायजोब्बाय गासैखौबो सेफायजोबलांबाय जेबोआनो गैला न'आव दा ओंखाम संना जानो माइरंआनो गैला माइबो गैला ओंखाम संना जानोबो खान्था सारायबो गैला गारहरलांजोबदो नोंथांमोना फरेस्टखौ खौरां हराखैमोन नामा हरदोंमोन जोङो 11:30निफ्रायनो हरदोंमोन बिसोरो लेट जानानै थाब फैनोनो हायाखै 2 घन्टानि उनावसो फैदो कम्प्रिकातानि फरेस्टबोसो फैदो जोंनियाव नागजिलिनिफ्राय फैयाखै नागजुलिनिफ्राय फैयाखै कम्प्रिकातानिसो फैदो होननानै उतपात खालायलांजोब्बाय जोंनि न'खरखौ दा जोंनो मा बेबस्था लायो सरकारा जोंखौ एसे नायफैनांगोन जों माइ माइरं गरसेबो गैला जोंहा न' बांबो गैला जों दा मा खालामजाबावनांगौ नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा आङो एसे मोजां मोनसिनबाय जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन